Nih guys, मागोनि जानोसै जोंहा दिनैहाय लकेल मुर्गि लकेल दाउ गाइसमोन मेजेम गोजाखा लोगोफोर ओरैबायदि न'निनो आरोना जानोसै जोंहा दिनैहाय टेस्टि दाख्लै मासे जाबाय दिनै मासे बरिया संना जानोसै आरोना माखासेफ्रा फिसा देगासिनो जों ओइथिंजाय बाहेराव वाव टेस्टि Hello everyone, good morning बयखौबो लोगोफोर आसा खालामदों नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ भिडिअ मासे मागो लोगोफोर ओमफ्राय नै आं फिथा बानायगासिनो दं आरोना फिथा नायनो हागोन नै हमलेन फिथाखौ देखायदो फिथा बानायदों नै लोगोफोर एन्थाब सोर फिथा बानायगासिनो नै आंहा बानायगासिनो गाइसमोन ओमफ्राय लोगोफोर जोंहा आरो फिथा बानायखांनानै दोनबाय सिबिं गुर हाइजें एसे नारेंखल एसे होनाय आरोना लोगोफोर आंना हाइजें एसे गुर एसे ओमफ्राय सिबिं एसे नारेंखल एसे गाइस नै फिथा बानायगासिनो जोंहा फिथा नै गाइस फिथा बानायदों गाइस नै फिथा वाव जाबाय Hello guys, good evening बयखौबो नै जोंना आदायाबो मावगासिनो देखायनां आदा नङा आलासि जानो अबेनिबा एक्टर फैदों सोरबाफोर नुबा फसायनो हागौ देखायनि र' नै साना जि आराम गोजा बेनो जोंना आलासि एक्टर अबेनि फैदों नोङो नारेंखल दानगासिनो दङ फिथा माबा लादु बानायनांगौनो मालाय लादु नारेंखल लादु बानायनो नागिरदों मागोनि गाइसमोननि जि आराम लेमना होदों नै सोरनि हौवाया बिदि मावो गोसो जायै थेंक इउ सेंग्रा मानसिखौलाय सेंग्रासो नोङो मा सेंग्रा नुमारदों दिनै मानसिखौ एसे सोरनिबा नाम्बारफोर नांगौबा खोन्थाहरब्रा सोरनिबा नाम्बार नांगौबानो हरोनो मालाय नै नारेंखल बिगुर लेमगासिनो दङ मालाय दे मावना होनांगौ बिदिनो दे लादु बानायनोसै आङो मोनजागोन दे लेमना हो दे लेमना हो दे आदा दे आं फिथा देगासिनो गाइसमोन नै माबा सोरबा हौवाखौसो खामानि मावहैयो माथो बेलाय होनजागोन ना आंहा बेयो नारेंखल लेमगासिनो आं लादु बानायगोन आरोना ओमफ्राय फिथा देगासिनो दं आं गाइसमोन मागोना गाबोननिफ्राय नांसिगोन मागोआ बाय बाय फिथा बानायनोसै